खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर बे स्क्रिनाव फट'खौ नायनानै लाग्रो बे स्क्रिनाव नुनाय हिन्जावसानि मुङा जाबाय रुपाश्री बसुमतारी 8 थाखोआव फरायगासिनो दङमोन बिफानि मुङा जनता बसुमतारी गामिया 4 नं दिपानजुलि आरो हौवासानि मुङा खाखि बसुमतारी गामिया उत्तर बिरहां दा बिसोर सानैया मैयानिफ्रायनो गोमानानै दङ दा बहा दंहैयो बहा थांदों बबे जायगायाव थांदों बिनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै बिनिखायनो रायजोफोर आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना बहाबाफोर जुदि बिसोर सानैखौ नुसनबायदोंब्ला नोंथांमोना नैबे आंनि स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरावहाय कल खालामनानै आंनो फोरमायहरनो दाबाव बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरा आंनिनो रायजोफोर नोंथांमोना बिसोर सानैखौ बहाबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला नोंथांमोना थाबैनो आंनि बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरावहाय कल खालामनानै आंनो फोरमायहरनो दाबाव रायजोफोर आंनो फोरमायहरथार न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु जानानै दङ मानो होननानै बुङोब्ला हिन्जावसाया 8 थाखोआव फरायगासिनो दङमोन हौवासाया फरायनायखौ गारबाय नाथाय हिन्जावसाया 8 थाखोआव फरायगासिनो दंमोन हिन्जावसाया स्कुलाव एबा फरायसालियाव थांनो होननानैसो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन स्कुलनि ड्रेस गाननानै नाथाय दिनैसिम बिसोर सानैया न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै बिनिखायनो रायजोफोर नोंथांमोना बे सानै हिन्जावसा हौवासाखौ जेरावखि नुवा मानो बहाबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय आंनि जानबुं नम्बरावहाय कल खालामनानै आंनो फोरमायहरब्लानो जाबाय